हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्यूब चेनेलावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर अनिल कुमार नार्जारी बिथां आरो ताक्लाई नार्जारी बिथांमोना मा जामारदों बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर बर'नि मुंदांखा कमेडियान आरो फावखुंगुर अनिल कुमार नार्जारी बिथांखौथ' बयबो सिनायखायोआनो जानांगौ। लोगोफोर सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा अनिल कुमार नार्जारी बिथांनि पार्किंआव दोननाय गारिनि विन्ड' एबा खोरखिनि ग्लासफोरखौहाय बुफायनानै गालांदों। नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जाखानांगौ। ओमफ्राय लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दङ बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर ताक्लाई नार्जारी बिथांनि सायाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो जानांगौ ससियेल मिडिया एबा फेसबुकफोरावनो बिथांनि दायो मोनसे पस्ट गोबां शेयार जागासिनो। लोगोफोर बर'नि फेस्ला फावखुंगुर ताक्लाई नार्जारी बिथाङा जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसफोरजों हमजादों। ओमफ्राय लोगोफोर बे जाथाया नंमारगौना नंमारा नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि सायाव कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय। लोगोफोर बर'नि निउस पर्टेलाव होनाय हिसाबैथ' बे जाथाया जानांगौ एबा नंगौआनो जानांगौ आंनिबा। लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।